खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 13 आगस्त मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। मावनो लानाय खामानिया जाफुंसार जानाय नङा, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। बृष राशि। बेफार फालांगियाव मुलाम्फा जागोन, रांखावरि आरजिनानै लानो हागोन। मिथुन राशि। नोंथांनि अहंखारनि जाहोनाव रांखावरि जोबस्रांलांगोन, नखरा जेंनायाव गोग्लैनो हागौ। कर्कट राशि। गोसोनि साननाय हनायफोरा फेलें थांगोन, असान्थियैनो साना बारलांगोन। सिंह राशि। दिनै नोंथाङा गोबां खामानि मावनांगोन, देहाखौ जोबोरैनो मेंनाय मोनगोन। कन्या राशि। गोब्राब नाजानायनि मोजां फिथाइखौ मोनगोन, गोसोआ जोबोरैनो गोजोननाय मोनगोन। तुला राशि। नोंथांनि गथ'आ गाज्रि हाबा मावफ्लांगोन, गथ'खौ लानानै जिंगासिनांगोन। वृश्चिक राशि। नोंथाङा गोजौ सोलोंथाइ लानो हागोन, गुबुननिफ्राय गोबां मोजां गियान आरजिना लानो हागोन। धनु राशि। गावनि आंगोजों मानिबा जाहोनाव नागारलायनो हागौ, गोसोआ जोबोरैनो दुखु मोननांगोन। मकर राशि। नखराव धोन दौलत बांगोन, गोजोन खुसियै थानो हागोन, मोजां सान। कुम्भ राशि। माबेबा मोनसे बादायलायनायाव बान्था मोनगोन, रंजा खुसियैनो साना बारलांगोन। मीन राशि। नोंथाङा गोबां जेंनायाव गोग्लैनो हागौ, सांग्राङै थानाया गाहाम जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।